खुलुमबाय लोगोफोर, बड'लेण्ड गियान चेनेलाव नोंथांखौ बरायबाय। 15 नभेम्बर 2025 नि थाखाय फै जों मेष राशिनिफ्राय मीन राशिसिम मिथिनि दिनै नोंथांनि साना माबादि जागोन आरो मा बाथ्राफोरखौ गोसोआव लाखिनांगौ आरो बबे राशिफोरा मुलाम्फा मोननो हागोन। बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नायथार आरो चेनेलखौ लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। मेष राशि। मेष राशिनि थागिबिफोरा धोरोमारि हाबाफोराव बाहागो लानो खाबु मोनगोन। खामानि थिलि आरो नखरारि खान्थि मोननैयावबो गोख्रों खामानि मावनायनि गोनांथि जागोन। राङा बोहैगोन, नाथाय खरसानि सायाव नोजोर लाखि। मेंनाय एबा उदैनि जेंना सोमजिनो हागौ। वृषभ राशि। वृषभ राशिनि थाखाय साना गोसो बोथाव जागोन। नोंथाङा फुंनि समाव मुलाम्फा आरो गोदान खाबुफोर मोननो हागौ। नाथाय साननि उनाव माखासे खामानिफोरा आद्रा थानो हागौ आरो गावनि बिबुंथिखौ दबथायना लाखिनो हागौ मानोना नखरनि आबहावाया गुदुं जानो हागौ। गावनि सावस्रिखौ जोथोन लानाया गाहाम जागोन। मिथुन राशि। मिथुन राशिफोरा मुलाम्फा आरो दावगानाय मोन्नैनिबो खाबु मोनगोन। गोजाम थाबथानाय खामानिफोरा सिगांथिं दावगालांनो हायो, नाथाय खरसायाबो दाजाबदेरनो हागौ। सोलोजों थिरांथा ला, नखराव जिंगासिनायनि आबहावा जानो हागौ। कर्क राशि। कर्क राशि मोन्नैबो बाहागोआव बोखावनाय जानो हागौ। जागायजेननायाव एसे गोनो गोथो जानो हागौ, नाथाय सानजौफुआव गोजोननाय मोनगोन। रांनि बोहैनाया नर्मेल जागोन। फरायसाफोरा साबसिन दिन्थिफुंनो हायो। सावस्रिया एसे लोरबां जानो हागौ। सिंह राशि। सिंह राशिनि थागिबिफोरनि थाखाय मोनसे सरासनस्रा सान थागोन। बिथांखिफोरा एसे गोबाव जानो हागौ, नाथाय नोंथांनि जिउनि लोगोरि एबा नखरनि थाखाय मोनसे सारप्राइज प्लेन खालामनो हायो। नाथाय गुबुननि बाथ्राफोराव नाङा-फाङा बाथ्रा बुंनायनिफ्राय गोजानाव था। कन्या राशि। कन्या राशिनि सुबुंफोरा सानसे जयै थागोन। जागायजेननाया मोजां जागोन। जर'खायै नखरनिफ्राय मदद मोनगोन, नाथाय फालांगि एबा रांखान्थियारि थिरांथायाव सांग्रां जा। मोजां मोनज्लायनायनि जिउआ नर्मेल जानो हागौ। तुला राशि। बे साना तुला राशिनि थागिबिफोरनि थाखाय थुलुंगाखांथाव जागोन। खाफालआ नोंथांजों थागोन आरो नोंथाङा सोरजिलु खामानियाव जाफुंसार जागोन। नाथाय नोंथाङा आदार आरो सावस्रिखौ जोथोन लानांगोन, मानोना सावस्रिया मोजां जानो हाया। वृश्चिक राशि। वृश्चिक राशिनि जाननिफ्राय मुलाम्फा गोनां खाबु मोननो हागौ। नोंथाङा सोरखार एबा समाजारि खोन्दोआव जाफुंसार जानो हागोन। दावबायनायनि दाजाबथायबो दं, नाथाय रागा आरो हाखु-दाखु दाखालाम। गावनि बिबुंथिखौ दबथाय। धनु राशि। धनु राशिनि साना मोनसे थिरांथा, साख्रि आरो फालांगिजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा मोजां खाबु मोननो हागौ, नाथाय थिरांथा लानायाव साननानै आगान ला। हाखु-दाखु दाखालाम, खटखाट जानो हागौ। मकर राशि। मकर राशिनि सुबुंफोरा रांखान्थियारि बिथिङाव मुलाम्फा नुनो मोनगोन। नखरनि सुबुंफोरा हेफाजाब होगोन, नाथाय नोंथाङा आदार आरो सावस्रिखौ जोथोन लानाया गाहाम जागोन। नखरारि बिबानफोरा बांनो हागौ। कुम्भ राशि। कुम्भ राशि गोनां सुबुंफोरनि थाखाय सरासनस्रायै मोनसे साधारन सान थायो। फालांगियाव एसे हेंथा जानो हागौ। धोरोमारि हाबाफोराव गोसो गुदुं जागोन। बिदा-फंबायनिफ्राय हेफाजाब मोनगोन। फरायसाफोरा मोजाङै दिन्थिफुंनो हायो। मीन राशि। मीन राशि गोनां सुबुंफोरा साननि जागायनायखौ लोरबां एबा लोरबांथि हमदांनो हायो, नाथाय सानजौफु जानायनि उनाव खामानियाव जाफुंसार जागोन। नखर आरो नखरनि आबहावाया गोजोनाव फैगोन। हाबा एबा फालांगिजों लोब्बा थानाय सुबुंफोरा मुलाम्फा मोननो हागौ। अब्ला लोगोफोर, बेयो दिनै 15 नभेम्बर 2025 नि राशिफल। नोंथाङा बबे राशिनि राशि आरो नोंथांनि साना माबोरै थांगोन जोंनो कमेन्टफोराव खोन्थाहरथार। सानफ्रोमबोनि राशिफल खारिथि मोननो थाखाय बड'लेण्ड गियानखौ साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों। दिनैनि साना मोजां जाथों।